भेरगाव जिल्ला बाथौ गौथुमनि गिबि खेब मेलेमजिबि मेल। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव जिल्ला बाथौ गौथुमा गिबि खेबनि थाखाय भेरगावनि बिष्णु राभा भवनाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि खुंफुङो। हाबाफारियाव बाहागो लायो टंला बियाब बाथौ गौथुमनि आफादगिरि नेहाथारि, भेरगाव जिल्लानि आफादगिरि सुरेन दैमारि, नेहाथारि अरबिन्द बर' आरो भेरगाव जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन बियाबनि दैदेनगिरि मेलेमजिबिफ्रा बाहागो लायो। हाबाफारियाव बाहागो लानानै मेरु बाथौ गौथुमनि आफादगिरि सभाराम बसुमतारिया खौरांनि गेजेरजों बिबुंथि लाखियो। जों दुलाराय बाथौ गौथुमा जोंहा बियाब कमिटि दं, जिल्ला कमिटि दङ आरो जों मिरु कमिटि थाहैबाय। जोंनि जिखिनि समाजाव माबा मोनसे अलखद जायोबा जोङो ज' सावरायलायनानै बबे मोनसेयाव जाहैदों बेखौ मोजाङै सावरायनानै जों माबायो जे मारै जों बेखौ सुंथानो हायो बेनि सोमोन्दै सिन्था खालामनाय जायो आरो माबाफोर बुरजा जादोंबा जों जिखिनि हायो बेखिनिखौ जों सहाय खालामनो आगबारियो। दा बे समाव नुनो मोन्दों जिहेतु धोरोमानो जाथिनि मोनसे सिनस्रि होननानै बुंनांगोन, धोरोम गैयाबा जेबो गैया, बे खोथाखौ गोबाङा मानिनो नागिरा, जायनि जाहोनाव धोरोमनि आसार खान्थिया गुबुनथिं बोहैलांनायनि मोनसे लामा थायो। मा बुंनो सानो? धोरोमखौ फोथायनो नांगोन, सिगां फोथायनायानो माबा जाहैबाय देरसिन खोथा, फोथायनो नांगोन आरो फारसेथिं धोरोमनि जिफोर खान्थिफोर दं, जिखिनि धोरोम खान्थि आसार खान्थि बे सोमोन्दै जोंनि बांसिन मानसिया सांग्रां नङा आरो सांग्रां नङैखायनो जोङो दुलाराय बाथौ गौथुमा मोनफ्रोमबो जिल्लाखौ बुंनाय जादों जे जाय हायो, जाय जेसेबां हायो माने गावबागाव जिल्लाखौ सांग्रां खालामनांगौ धोरोमनि सोमोन्दै आरो जिफोर निति दं बे नितिनि सायाव सेमिनार बा वार्कशप खालामनांगौ। भेरगाव जिल्ला ओमफ्राय दिनै जों नुदों जे जिल्ला भित्तिकै सेथि खेब मेलेमजिबि आरो धोरोमनि बिबानगिरिफोरनि मोनसे सावरायमेल बा लोगो हमलायनाय, बे बेलायाव जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि जिफोर जेनेबा धोरोमनि सायाव बिजाब ओंखारदों, धोरोम बिजाब ओंखारदों, जेरै जोङो बाथौ थान्दै, बिनि अनगायै गोबां बिजाब दङ। बेवहाय जुदि माबा मोनसे फिल'सफिनि सायाव बा स्पिरिचुवेलनि सायाव जुदि सन्देह दङबा बयबो बिबानगिरि एबा बोसोनगिरिफोरा माबानो हरनो हायो, सुबुरुन हरनो हायो आरो जोंबो बेखौ जोंनि गेजेराव सावरायलायनानै जा जिहेतु सालिख' आफाद दङ बेखौ जों सावरायनायनि उनाव थिग खालामनानै गोसोआव हायो। बे मेलेमजिबि मेलावहाय गुबैयै बे मोनसे आयदाखौ लानानै सावरायनाय जादों आरो मेलेमजिबिफोरनिफ्राय नोंथाङा सासे मेरु आफादनि आफादगिरि हिसाबै बिथांमोननिफ्राय मा साजेसन? बांसिनै जोङो बे बाथौनि जिखिनि सान्थौ, बाथौनि सान्थौनि सायाव बेस खालामदों, बेनिफ्राय सिजौआरि जिखिनि गियान बेनि सायाव बेस खालामदों। ओमफ्राय जों मारै गुदिनिफ्राय माने साधारन मानसिफोरनिफ्राय माब्रै माबाखौ बाथौनि गियाना साफा जानो हायो, क्लियार जानो हायो, बे फारसे जोर होनाय जाहैदों आरो मेलेमजिबि आरो बिबानगिरिफोरखौ खावलायनाय जाहैदों जाहाथे माबाखौ जोंनि ग्रासरुट लेभेलनि मानसिफोरखौ धोरोमनि सोमोन्दै माबा होनांगौ, सुबुरुन होनांगौ, मिथिहोनांगौ बिदि आरो बयबो जुदि मिथियो होमबासो जों समाजा आवगायनो हागोन आरो धोरोम नङाब्ला जों समाजखौ मोजाङै हमथानानै लाखिनो हानाय नङा आरो। आच्चा, भेरगाव जिल्लाखौ गोदानै दाफुंबाय, बेनि गोदान सानखान्थिया माबायदि थागोन? भेरगाव जिल्ला बिथांमोना उदालगुरि जिल्लानिफ्राय ओंखारबोदों जे गावसोरनि जिखिनि इयुन बे इयुनखौ सिन्था खालामनानै बिथांमोनहा साब डिभिसनाव, भेरगाव साब डिभिसनाव गोबां माबा दङ, बियाब दङ, आथिखालसिम मोनबा फैदों आरो फैबावनो गोनां दङ। निस्सय बे फैगोन, मानोना मोनसे जोङो माबादों जे बर' आन्दलन बा बिटिआर सक्तिनि गेजेराव माखासे जिल्ला आरो साब डिभिसन डिमान्ड होनाय जाहैदों, बे हिसाबै मोननाय जाहैदों। जुदि मोनदोंब्ला होमब्ला दिनै भेरगावआव मोनसे साब डिभिसना जोंना दुलाराय बाथौ गौथुमनि रुल मथे जिल्ला कमिटि दानो हायो। बे जिल्ला कमिटि दानो हानायाव भेरगावनि जेसेबां बाथौआरि दं बे भेरगावआवनो फैनांगौ, गुबुनाव थानायखौ बारा साबजानाय नुहुरा आरो। दा बयबो जुदि भेरगावनि बाथौआरिफोरा साब डिभिसननि मानसिफोरा जुदि जिल्ला कमिटियाव फैयो, दा बयनिबो सुबुरुनजों जोङो माबाखौ भेरगावखौ मोजाङै दैदेनलांनो हागोनखौ आसा खालामदों आरो धोरोमनि फारसेयानो जा बा समाजनि फारसेयानो जा खौसेथिखौ आसा खालामनो हायो।